बे फाथाबारि प्राइमारिनि सिङाव जे रायजो राजाखौ लानानै दिनैनि नैबे जि सावरायमेल बे सावरायमेला दानि जे थासारि दानि जे सोमावसारनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै जे रायजो राजाफोरनो मिथिसार होनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरखौ मिथिसार होनाय जादों बे फैगौ जे समफ्राव जोङो दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जे सावरायनायाव दिनै जोंनि जे सावरायनाया बेसेबां आवगायखो बे आवगायनायनि सायाव बिथांमोननो दिनै बाथ्राफोरखौ फोरमायनानै होनाय जादों आरो जोङो सावरायनाया मोनसे जे जोंनि इस्यु बे इस्युआ थाबैनो मोनसे सलुसनाव जे फैनांगौ बे बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजाफोरनो एसे फोरमायनानै होदों दिनै जोंनि जे संकष्ट सदिया बे संकष्ट सदियाखौ लानानै जोङो जे सोमावसारारि हान्जाया जे दाबिखौ होदों आरो बिनि सायावनो जों दिनै सावरायनाया आवगायबाय थादों आरो बेखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बेसेबां थाबै जोंनि जे समस्या बेखौ फोजोबनो हागोन बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसो बाथ्रा फैबाय दा जोङो दिनै प्रेसार होदों समाजारारि हान्जा हिसाबै जोङो थाबैनो जोंनि जे समस्या बे समस्या समाधान जानांगौ होननानै जों दिनै बुंबाय थादों जोंनि गेजेराव मोनसे रायजो राजानि गेजेराव मोनसे फाजोल खालामना होबाय दा दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभ बा सोमावसारारि हिसाबैथ' बयनो दंखायो जि इस्युखौ लानानै जों दिनै आवगायबाय थादों बेयो दिनै जोंहा गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों मोनसे सावरायनाय पर्याया आवगायबाय थाखादों दा बेवहाय दिनै धीरेन बर'आ जे गावखौनो बा मास मोनथामनि गेजेराव जोंनि सुक्तिया जासिगोन होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै बुंबाय थादों बे दिनै मोनसे मिसा बेखौ बुंनो हायो दा बिथाङा जुदि दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों गावखौनो आलादा मोनसे अर्गानाइजेसन हिसाबै दिनै बिथाङा स्वीकृति मोनाखै आरो बिथाङा दिनै मोनसेबो दिनै फर्मेलिटि माबाखौ दिनै खालामनो हायाखै दिनै जोङो बेखौ नुहुरोब्ला बिथाङा दिनै सासे एक्सपेल खालामजानाय मोनसे सासे लिडारसो दा बिथांखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियाया दिनै एक्सेप्ट खालामा बे बिथांमोननि खोथा खिन्थु जों दिनै जोंनि सावरायनाया सोमावसारारि हान्जा हिसाबै जोंहा आवगायगासिनो दं जिथि बयआव थांगासिनो दं जों बेखौ दिनै बुंनो हायो धीरेन बर' बिथाङा जे जोंनि मिथिनायाव दा दिनै जायफोर बिटिसि सरकारनि गेजेरजों बिथांमोना सोरखौबा दिनै लोगो हमदों बा इन्टारल'केटर बा दिनै जइन्ट सेक्रेटारि बा दिनै आसामाव दिनै सोरबा चिफ मिनिस्टार बा दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै सावरायबाय थादों खिन्थु जों दिनै मोनसे माने फर्मेलि जोङो बिथांखौ सावरायदों होननानै जों दिनै माने रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै बांसावबाय थादों दिनै जों नुहुरदों बिथाङा फर्मेलि दिनै खेबसेबो सावरायनो मोनाखै एपइन्टमेन्टआनो बिथाङा जायाखै बेखौ जों नैबे सलुसननि बेलायाव जोङो नैबे जिनिसखौ जों हमथाबनानै दंबाय थायो जेन'बा संकष्ट सदियानि बाथ्रायानो जोंनाव दंबाय थायो बा आलादा रायजोखौ जे टेस्ट खालामनानै बेखौनो बिबाय थादों आरो बेनि गेजेराव सरकारा एरादरानि गेजेराव मा मोनसे सलुसनखौ खालामनायनि मोनसे बेबस्थाखौ लादों होननानै जों मिथिनो मोनबाय थादों जेरै सापज हमनानै ला एगजाम्पल हिसाबै दिनै लादाख बा काश्मीरनि बाथ्रा बिथांमोननि दे माबा एग्रिमेन्ट दिनै बिनि गेजेरजोंनो हयथ' जोंनाबो जानोबो हागौ खोमा जों बेखौ दिनै फोथायनो हायो दा बे मोनसे दाख्लि जे एक्सपेल ग्रुपजों बा जोंनि गेजेराव सेंग्राफोरनि गेजेराव मोनसे माबा फैदों जेन'बा मा होनो कनफिउसन मोनसे बा गावसोरजों 3 मासनि गेजेराव मोनसे सलुसना जासिगोन होननाय बाथ्राखौ लानानै जोंनि एनडिएफबि प्रग्रेसिभनिफ्राय माखासे केडारफ्रा माने सानस्लाबा हस्लाबा बिथांजों कयेकजन थांफादोंमोन दा बिथांमोननि बाथ्राफोरखौ दिनै कमप्लिटलि दिनै मिथिनानै दिनै जोंजों माने
आरो दिनै चिरां जिल्लायाव थाग्रा जोंनिनो NDP-नि केडार बि सिनायथि बिथाङा दिनै जोंजों फैफिनबाय आरो दिनै क'क्राझारावबो दिनै सानै साथामसो मानसिया जों फैफिनबाय आरो बिथांनि जे बाथ्रा बे बाथ्राया कमप्लिटलि माने माबाजों सोलिदों मिसा होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों दा ओंखायनो जोंजोंनो मिसा होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों दा ओंखायनो जोंजोंनो दिनै सैथोथिया दङ बेखौ बिथांमोना दिनै साननानै फैफिनबाय माने एक्सेप्ट खालामनानै लाफिनबाय।